बेसे बुरजा फैदों नोंसोरलाय 40 जन ना नोलोबारिनिफ्राय ना दे जागोन दे मोसानो फैदों नामा गथ'फोरखौ गुड मर्निं लोगोफोर फुंबिलिनि गोजोन हामलायनायजों लोगोसे दिनै आङो दंफैयो धेमाजियाव आरोना मोनसे सिएम प्रग्राम दं लोगोफोर बिदिब्ला लोगोफ्रा दिनैनि ब्लगखौ फार्स्टनिफ्राय जोबजासे नायलांदो मा देखायलांनो हायो फारि फारि देखायलांनोसै पुरा गारि गोजा दै नै इथ' मेन पार्किं नंबावा खिन्थु मेन पार्किंआ ओरैजाय थाजोब्बाय दै लोगोफोर नै ओरैजायबो गोबां गारिफोर दं मानसि दं नै पुरा एकदम ओरैजाय मानसि गोजा आरोना पुरा फैबाय दं ओमफ्राय सिगांखै दखान दंमोन दै लोगोफोर ओरैजाय नै बिदिब्ला जोङो सिगांखै थांनो दै ओरैजाय आंनि बेकग्राउन्डखै जोंनि बर' लाइमोनफोर मोसानो नागिरदों दै जाहाथे बिसोरजोंबो एसे सावरायना लानि नै ओरैजाय नानिमोनजों एसे रायज्लायनो बिदिब्ला बबे गामिनि मानो नोंसो मोसानो फैदों नामा बबेनिसो फैदों नोलोबारिनिसो फैदों थाखुमा बलाय नामा नोङो बेसे बुरजा फैदों नोंसोरलाय 40 जन ना नोलोबारिनिफ्राय ना दे जागोन दे लारि सिगांखै थांनि दे नानिमोना मोसानो फैदों नामा अबेनि नोंलाय गुगामुंनि ना गुगामुं मा गामिनि नोलोबारि दे जागोन दे नै ओरैजायबो आदा मोनसे एसे रायज्लायनो दै बोरै आदा मोजां मोसानो फैदों नामा क्रिस्टि ना गथ'फोरखौ इयावनो फैदों एसे भिडिअ बानायदो र' खोथा गैया होननानैथ' दे होमबा ना ओमफ्राय नै ओरैजाय खाम दामदो आरोना फंबाया नै जेनेबा नै ओरैजायबो नै आब'मोनजों एसे रायज्लायनि बायदेव करबा एसे নিশামাৰী কি দেউৰী নেকি নাচিবৰ কাৰণে আহিছে ন আজি কি চিএম আহিব নেকি ইয়াত চিএম আহিব ন আপোনালোকৰ মানে ট্ৰেডিশ্যনেল হেৰিটো নাচি দেখুৱাবগৈ ন দে হ'ব তেতিয়া ন नै হেৰি যায় गोबां दं आरोना मोसाग्राफ्रा सिगांखै थांनि एसे ओरैजायबो दं मोसाग्राफ्रा बिसोरजोंबो एसे रायज्लायहैनि दै भन्टी करबा আহিছে তোমালোকে বৰলনি মাইছা ন ইয়াত কি ট্ৰেডিশ্যনেল নাচ দেখুৱাব নেকি আজি কোনটো জাতিৰ হয় তোমালোকে তিৱা ক'ৰ বুলি ক'লে বৰলনি কোন চাইডে মাইছা চাপৰি নেকি মাইছা বুলি কয় ন কোন চাইডে আছে পাহাৰ চাইডে নেকি পাহাৰ চাইডে না হ'ব তেতিয়া ন बिदिब्ला ओरैजाय सिगांखै थांनि दै लोगोफोरा ओरैजाय सिगांखैबो दं आरोना गोबां मानसिफोर फैदों आरोना लोगोफोर आंथ' दा सिङाव थांथ'वाखै दसे उनाव सिङाव थांगोन सिङाव माबायदि जाना दं देखायगोन दै लोगोफोरा जाहाथे भिडिअखौ फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय नै ओरैजायबो বাইদেউ ক'ৰ পৰা আহিছে আপোনালোকে জয়ৰামপুৰ কোনটো জাতিৰ হয় তোমালোকে হাজং ন নাচিব আহিছা নেকি দে হ'ব দে ओरैजाय सिगांखै थांनि दै लोगोफोर नै ओरैजायबो एसे नायहैनि नैबे बिनानावमोनजोंबो एसे रायज्लायनि दै भन्टी ক'ৰ পৰা আহিছে তোমালোকে গোগামুখ কোনটো গাঁৱৰ ফলকবাৰী ন নাচিবৰ কাৰণে আহিছা নেকি কোনটো জাতিৰ ট্ৰেডিশ্যনেল ড্ৰেছ এইটো মাৰুলি দে হ'ব তেতিয়া ন ओरैजाय गोबां दं आरोना मानसिफ्रा लोगोफोर नै ओरैजाय फैबाय दं आरोना बिसोर मा ट्राइबनि सोंनि एसे भन्टी ক'ৰ পৰা আহিছে তোমালোকে বৰলনি কোনটো জাতিৰ ট্ৰেডিশ্যনেল হয় এইটো ৰাজবংশী হ'ব তেতিয়া ন ओमफ्राय दे ओरैजायबो लोगोफोर मा नागिरफैदों नोंसोरलाय पात्ता नागिरफैदों नामा पात्ता मोनाखै दे बल गय आसु ओं पात्ता नागिरफैदों नै लोगोफोर साखै मानसि गोजा आरोना पुरा फैबायानो दं नै लोगोफोर नायनो लाबानो जाबाय ओरैजाय गोबां सामथाइनि दखान लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नै ओरैजाय কি বগৰী হয় এইটো দাদা জাহাজী বগৰী বুলি কয় ন বিলাতী ক'ৰ পৰা আহিছে আপুনি
তেজপুৰৰ পৰা আপুনি ক'ৰ হয় তেজপুৰৰ পৰা আহিছে ইয়াত কি CM প্ৰগ্ৰাম আছে বুলি আগতে গম পায় ন এইটো কাৰণে আহিছে ন আৰু কিমান বেপাৰী আহিছে আপোনালোকৰ বহুত আছে ন দে হ'ব তেতিয়া ন नैबे बिथाङाबो गोबां बैग्रि बिलाथि लाबोदों आरोना लोगोफोर नै এই बस्थायाव दं ओमफ्राय नै ओरैजाय बेफोर गासिबो बैग्रि गोजा आरोना लोगोफोर नै गोबां दखानफोर दं आरोना इयाव नायना लाबानो जाबाय ने बन्टी দোকান দিছা নেকি ক'ৰ পৰা আহিছে তোমালোকে ধেমাজি ন ওচৰৰে হয় ন দে হ'ব তেতিয়া ন ओमफ्राय नै ओरैजाय जोंनि नै खाथियावनो मादै दं मादैजों एसे रायलायनि मादै बबेनिफ्राय उदालगुरिनि माला फैनायबा मोनायाव गासिबो ज' ना बेनिफ्राय एसेबां गोजाननिफ्राय फैनानै माबायोना भाराफ्रा फुसायोना एसे एनै जि मोनो आरोना ओमफ्राय बेबायदिनो गिदिंबाय थाखायो नामा गिदिंबाय थाखायो ना अबेबा CM प्रग्राम बबेबा गिदिर मिटिंफोर जायोबा फैयोना दे जागोन दे बिदिब्ला ना गोजोननाय थाबाय बर' नामा बर' अबेनिफ्राय आदायालाय उदालगुरिनि बा उदालगुरिनिफ्राय एसेबां गोजानाव फैदों ना CM प्रग्राम दङ ना मिथिना फैदों नामा माला फैनायबा दिनै मोनायाव मा लाबोदों ओमफ्राय लोगोआव फाननो कमला बैग्रि बेनिफ्राय गैया बे मोननैल' ना भुटाननि कमला ना नै भुटाननि कमलानो गोदैथार ना दे जागोन दे नै लोगोफोर गासिबो मोसानो थाखाय रेडि जाजोब्बाय आरो ना गाव गाव हारिनि ट्रेडिसनेल ड्रेस जोंनाय ओरैजाय नायना लाबानो जाबाय एकदम फुरा सिगांसिम दं दै लोगोफोर नै गाव गाव गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा गाव गावनि ट्रेडिसनेल ड्रेसजों गासिबो माने मोसानो थाखाय रेडि जाजोब्बाय आरोना नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय ओरैजाय मोनसे लाइन बेनिफ्राय ओरैजाय मोनसे लाइन आरोना नै बे गासिबो जोंनि बर'फोर गोजा आरोना ओरै नायना लाबानो जाबाय ओरैजाय एकदम सिगांसिम दं आरोना इसिम लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय बिदिब्ला जोङो सिङाव हाबनानै नायहैनो दे लोगोफोर सिंनि नुथाया माबायदि लोगोसेनो देखायनो थांबाय दं भिडिअखौ फारसेनिफ्राय फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय नै स्टेजनि सिङाव थांनाय जायो बिदिब्ला लोगोफोर आं दा पेन्डेल सिङाव मोनफैबाय आरोना लोगोफोर पेन्डेल सिङाव बेसेबां सुबुंफ्रा जमा जादों आं एसे देखायनो दे लोगोफ्रा नायना लाबानो जाबाय সমস্যা আছে যে জনজাতি লোকসকল আইনগতভাৱে তেওঁলোকে মাটিৰ পট্টা পায় বনাঞ্চলত যিসকল অজনজাতি খিলঞ্জীয়া লোক ট্ৰেডিশ্যনেল ফৰেষ্ট ডুৱেলাৰ ৭৫ বছৰৰ প্ৰমাণ পত্ৰ নোহোৱাৰ কাৰণে তেওঁলোকে মাটিৰ পট্টাখন তেওঁলোকে পাব পৰা নাই আমি প্ৰশাসনে মাননীয় মুখ্যমন্ত্ৰীৰ লগত কথা পাতিছোঁ যে এই আইনৰ শিথিলীকৰণ কৰি হ'লেও ইয়াক শিথিল কৰি হ'লেও বনাঞ্চলত বসবাস কৰা খিলঞ্জীয়া SC ST OBC গোৰ্খা চাহ বাগানীয়া আদি কৰি এই লোকসকলকো জনজাতিসকলৰ সমানে সমানে যাতে আমি মাটিৰ পট্টা দিব পাৰোঁ বনাঞ্চলত তাৰ কাৰণেও যি আইনী ব্যৱস্থা কৰিব লাগে সেই আইনী ব্যৱস্থা মাননীয় ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বতে অসম চৰকাৰে কৰিছে আমাৰ ওপৰত নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ আশীৰ্বাদ আছে অমিত শাহ ডাঙৰীয়াৰ আশীৰ্বাদ আছে আমি বনভূমি হওক ৰাজভূমি হওক খিলঞ্জীয়া মানুহক মাটিৰ পট্টা দিবলৈ সক্ষম হ'ম এই যে মহা অভিযান মিশন বসুন্ধরা পাট্টা বিচাৰি আহিছে নেকি পাট্টা লাগাৰफ्रा मामाया দিব जोंना इयावनो आरोना इयावनो मोनगोन मिथिया आंबो जेबो डकुमेन्ट्स जाबाखै मिथिला आरो मोनगोन ना मोना नै ओरैजाय मानसिफ्रा हानि पाट्टा नागिरग्राफ्रा गोबां दं आरोना नै दं
CM प्रग्रामा जोबखांनानै पाट्टा राननाय हाबाफारिया जोब्बाय दा गासिबो ओंखारबोजोब्बाय आरोना नै लोगोफोर मानसिफ्रा अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव बोरैबा गोदानै अपडेट फैफ्लांदोंबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।